मिनल' साफा खालामगासिनो नै गाबोन फुजानि थाखाय माथो बोस्राङाखैनो माबाफोरखौलाय जि गुन्दैफ्रा जि लेथ्रा जाना थायो एखेजाय नै धुला बिरफंनाय माखानि सेस ओरैहाय सिथाबजोबो माने ओरै फांखा होयो नालाय माइ सौबाथाय सेस सिथाबजोबो नै बेखिनियावनो होगोन गाबोन बेखिनियाव बहायगोन सोलाबाहाय फिसाला दङ दाबो बाजानासो दं नै आसोला बिमाजों नों हारसिं मावबाय था दे गेन्द्रा दे बस दै उन्दुनानैबा फिसालाया जाखांनायनि थोरसि लुमबावसो जोंफ्रा दाबो दे बिदिनो मावनांगौ गथ' हिनजावफोरखौलाय मोनबाय थानो एसे एसे गाव गावबो मावाबा दे साफा नै बेफोरबो बोखारजोबनांगौ फटक माखा सिगांनि फटकफोरा बेखौ नों थिखोगोन ना माइ गोजौ हा जों थांफिननोसो अखा हादों अखा हासोदों अखायानो गारला जोंना दाबो खारैबो फोराननाय दंमोन नै सेस मैया अखा हानानै हाखु दाखु थिखोनानै दोनबाय माथो माबा नांजोब्बाय खोमा नै माबायानो जिनानै सेस हा नांफैजोब्बाय न'आवबो माखासे दं न'नि खामसालियाव ओमफ्राय माखासे रानखाबायमोन आरो ओमफ्राय सावस्लाबनो हायासैना अखाया हाना होबाय नालाय थिखोलाबायनानै दोनबाय बिदिनो जाब्बा जुब्बा